हाय खागोन सानदां ओइ ये क्या मछली है ना खांखिला खांखिला मा थरै बायसासो बिलायावसो थायदां इयो दैमायावसो होद खुगा गोमारफोर गाननायाबो जानाङालै इखो थुथेंगोन अ लाकिलि नै लोगोफोर अखाया हानानो लामाखौनो लोमहोजोबबाय गैला नै गैला लोमजोबबाय माथिं थाबायबावगोन दा सेस फुख्रि बायदि जाजोबबाय बानपानि आयु ना खारदों नामा ना नै फुख्रिफोराबो लोमजोबबाय बारिफोराबो लोमजोबबाय सेस लोमजोबबाय साननै हानायावनो लोमजोबबाय आरो हरसे हानांगौबाथ' गैलासो लोमजोबखासिगोन नै यु गैला ओमफ्राय आंलाय खावख्लुम थानांगौ हाय एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आंनि इउटुब चेनेलावहाय मनिका बर' इउटुब चेनेलावहाय दिनै नै बिराद अखा हादों आरोना जोंथिं माने बेलेगथिंबो हादों बिराद नुदों दै लोमनाय मानाय ओमफ्राय नाय जोंथिं मादि लोमखो लामायानो गैला नै सेस लोमजोबबाय दंग' दंला गासिबो लोमजोबबाय आरो नाबो बिराद मोनखादों जोंथिंजाय बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो आंजों लोगोसे अखायाव गेलेनायनि मजाया बोरै जायो थोदो बेलाव बायालै खारलांलाय मोनामजोब्बायनो हाबनाय लोगो मोनामबाय आथिं मानजाबा हामगोन
दिन जालाय लोमजोबनानै मारै जाखो